खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोलाव सम कोविड-19 नि थासारिनि उनाव आसामाव फिन खेला गेलेनायनि थासारिया गिदिंबोफिनबाय आसामाव नेशनेल लेभेलनि फुटबल चेम्पियनशिप जानो थांगासिनो दङ जेराव भारतनि गुबुन गुबुन रायजोनि गासै 34 दोलोफोरा बाहागो लागोन नेहरू स्टेडियामाव खुंजानाय आसाम अलिम्पिक एसोसिएशननि मोनसे सावरायमेलाव आसाम फुटबल एसोसिएशननि आफादगिरि नबकुमार दले बिथाङा बे खोथाखौ फोरमायथिदों बिथां नबकुमार दलेया बुंथिनाय बायदिब्ला अल इन्डिया फुटबल फेडारेशन आसाम फुटबल एसोसिएशन आरो आसाम सरकारनि बानजायनायाव फैगौ 8 जुननिफ्राय आन्डार 17 जुनियर वमेन्स नेशनेल फुटबल चेम्पियनशिपखौ खुंनाय जागोन आरो बे चेम्पियनशिपआव आसामखौ लाफानानै भारतनि गुबुन गुबुन रायजोनि गासै 34 फुटबल दोलोआ बाहागो लागोन बे फुटबल चेम्पियनशिपखौ गुवाहाटी आरो उदालगुरिनि मोनबा स्टेडियामाव खुंनाय जागोन स्टेडियामफोरा जाहैबाय सरोसजाय स्टेडियाम नेहरू स्टेडियाम पल्टन बाजार साइ फिल्ड सनापुर LNIPE आरो उदालगुरिनि दिमाकुसि स्टेडियाम बे गेलेनायनि थाखाय आसामनि दोलोनि थाखाय ट्रेनिं आरो सेलेक्शन एबा सायख'नायनि हाबाफारिया उदालगुरिनि दिमाकुसियाव जागासिनो दं गुवाहाटीनि बरबारियाव होस्रांजानाय बर'फोरनि जानानै खेबले खेबले प्रमद बर' बिथां आरो बर'नि गेदेर गोलाव दैदेनगिरि बिथांमोनखौ खौरां लाफैनो थाखाय खावलायहरबाय थानाय इला बर'आ दा बेरामाव गोग्लैनानै दङ बेरामाव गोग्लैनानै थानाय हालोदनिफ्रायबो खौरां लाफैनो थाखाय फिन खेबसेबाव प्रमद बर' आरो बर' हारिनि गेदेर गोलावफोरखौ खावलायहरदों इला बर'आ बिथाङा दुखुजों फोरमायथिदों दि होस्रांजानाय बर'फोरनि थाखाय थाबैनो राहा खालामनानै होगोन होननानै सोरखारा जि रादाय होदोंमोन नाथाय बे रादाया दिनैसिमबो मावफुंजायाखै जायनि थाखाय बिथांमोननि थासारिया मोजां नङा आरो थानो थाखाय दिनैसिमबो मोजां जायगा गैया होननानै फोरमायथिदों बिथाङा मख'नो गोनांदि गोबां इउटुबारफोर आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननायाव गुवाहाटीयाव होस्रांजानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद TMPK मिसिं मिमां किबां गुवाहाटी जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे गुवाहाटी जिल्ला एबसु गुवाहाटी जिल्ला TMPK होस्रांजानाय रायजो राजानि जानानै बर' आरो मिसिंफोरनिफ्राय गासै 15 जना आसाम सोरखारजों सावरायलायदोंमोन जेराव बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथांजों लोगोसे मन्त्रि डक्टर रनज पेगु मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म MLA भवन पेगु बिथांमोनबो दंफायोमोन आसाम सोरखारजों सावरायलायनायनि गेजेरजों गुबैयै मोनथाम दाबिखौ लानानैनो आसाम सोरखारनो गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन मोनथाम दाबिया जाहैबाय सेथियाव होस्रांनायखौ बन्द खालामनांगौ नैथियाव दङ पाट्टा थाखानाय हा होनो नांगौ जाहाथे उननि समाव होखारजाफिनबावा थामथियाव दङ न' लुफिननो हानाय बायदि खहा सुफुंनानै होनांगौ बे दाबिफोरनि सायाव बिथा खालामनानै सोरखारा हा होनायनि खोथा होदोंमोन बेनि थाखाय सार्केल अफिसाव एप्लाइ खालामनो नांगोन होननानैबो बुंथिदोंमोन बेनि अनगायैबो न' लुनो थाखाय खहा सुफुंनो सोरखारा राजि होनानै रादाय होदोंमोन नाथाय बेनि उनावबो दिनैसिमबो गुवाहाटीनि बरबारियाव होस्रांजानाय ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जेबो राहा खालामनानै होआखै होननानै फोरमायथिदों बिथांजोआ XNDB आर्टिफेक्शननि सोद्रोमाफोरखौ नासयदों नामा बिटिआरनि आरो बिटिआरनि बायजोनि XNDBफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आरो जेंनाखौ लानानै आसाम पुलिस आरो सोरखारजों सावरायनो थाखाय कोअर्डिनेशन कमिटि दानाय जादोंमोन जेराव धीरेन बर'खौ कोअर्डिनेशन कमिटिनि गाहाय आफादगिरि आरो अनजालु बिथांखौ गाहाय नेहाथारि बानायनाय जादोंमोन नाथाय कोअर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों जानाय खामानिफोरनि गेजेराव फारागथि खालामनाय बायदि नुनो मोन्दों होननानै फोरमायथिदों सनितपुर जिल्ला XNDB आर्टिफेक्शननिफ्राय बिथांमोना खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों दि सनितपुर जिल्ला XNDB आर्टिफेक्शनाव गासै 270निया भेरिफिकेशन जानांगौ नाथाय दासिमबो सासेनियाबो भेरिफिकेशन खालामजायाखै थांनाय साननैसो सिगां धीरेन ग्रुपनि 10निया भेरिफिकेशन जादों बेनि अनगायैबो धीरेन ग्रुप S ग्रुप आरो P ग्रुपनि माखासे NDBफोरनि रिहेबिलिटेशन आरो भेरिफिकेशना जाबाय नाथाय रन्जन डेमारिफेक्शननिया भेरिफिकेशन जायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा आरो मानि थाखाय जायाखै बिनि सायावबो सोंथि खालामदों फैगौ 11 जुलाइनि गेजेरावनो सनितपुर जिल्ला XNDB आर्टिफेक्शननिखौ भेरिफिकेशन खालामाब्ला कोअर्डिनेशन कमिटिनि आफादगिरि धीरेन बर' आरो गाहाय नेहाथारि अनजालु बिथांमोननि लांगोनायाव खुद्रिसारनो गोनां जागोन होननानैबो बुंथिबावो बिथांमोनहा लोगोसे कोअर्डिनेशन कमिटिनि गेजेरजों खौसेयै खामानि मावाबा जेबो मुलाम्फा जानाय नङा होननानैबो बुंथिबावो दिल्लीयाव आसामनि सासे आइजोनि गोथै देहा बोखांनो हादों मुङा पूजा बर'आ गुबैयै आसाम गुवाहाटीनि थागिबिमोन आरो बिथाङा एयार हस्टेस महरै मावोमोन
बेनि थाखायनो बिथाङा दिल्लीनि मालविया नोगोरनि बेगमपुराव भारा थायोमोन। भारा थाग्रा न'निफ्रायनो फुजा बरुवानि गोथै देहाखौ बोखांनो हादों आरो बिथांनि गोथै देहाखौ अल इन्डिया इन्स्टिट्युट अफ मेडिकेल साइन्स देहा फाहामसालियाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। फुजा बरुवानि थैनाय जाथायनि सोमोन्दै खौरां मोननाय लोगो लोगोनो दिल्ली पुलिसआ जाथायथिलियाव थांनानै नायबिजिरहैदों आरो गिबि नायबिजिरनायाव बेखौनो हमनो हादों दि खथायाव थानाय मोब्लिब गोनां मोनसे थारजों बोगथाबजानायनि थाखायनो फुजा बरुवानि जिउआ खहा जादों। जाथायनि सायाव दिल्ली पुलिसआ दासिमबो नायबिजिरबावगासिनो दं। दिनै 14 जुन रन्जन दैमारि बिथांनि खाफाला दिनै लिरजागोन। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै 14 दायनिगिरि फोसावजानाय बिथांमोननि थाखाय हाइकर्टआ दिनै राय फोसावगोन। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गासै 14खौ दायनिगिरि फोसावदोंमोन सिबिआइ स्पेसियेल आदालतआ। बेखौ लानानै थांनाय 2019 मायथाइयाव बिथांमोनहा हाइकर्टआव एपिल होदोंमोन। बे एपिल होनायनि हियारिंआ हाइकर्टआव थांनाय एप्रिलनिफ्रायनो जागायदोंमोन आरो थांनाय 1 जुनाव हियारिं लानाया जोब्बाय। दा रायल' आद्रा दंसै आरो बे राया दिनै होजागोन। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एक्स एनडिएबि सोद्रोमाफोरनि उदांनि थाखाय बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनि रायजो राजाफ्रा आर'ज गाबनाय बायदियै बाक्सा दैलाजाननि रायजो राजाफ्राबो आर'ज गाबदों। बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लानानै दौरि आरो रायजो राजा बिथांमोनहा फोरमायथिदों दि रन्जन दैमारि बिथांमोनहा गाव गावनि थाखाय नाङाखैमोन, बर' हारिनि थाखाय आरो बर' हारिनि जौगानायनि थाखायसो नांदोंमोन। नाथाय बिथांमोनहा दिनै जोबथेसालियाव दङ। बेनिखायनो रन्जन दैमारि बिथांमोननि उदांनि थाखाय सोरखार आरो आयेननि गेजेरजों जेसेबां नांगौ एसेबां मदद होनो थाखाय प्रमद बर'खौ खावलायहरो बिथांमोनहा। गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथाङा उदां जानो हायाब्ला बे गोरोबथाया गोजोन गोरोबथा जानाय नङा होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। मानोना दिनैनि समाव बिथाङा जोबथेसालियावनो दङ आरो माखासेया जोबथेसालिनि बाहेरायाव दैदेनगिरि जानानै दं होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि उनाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बिटिआरआव फैनानै बारग' एनडिएबिफोरा गाव गावनि न'आवनो गोजोनै थानो हासिगोन आरो एनडिएबिनि केडारफोरनि बिमाफोरा मेगनाव मोदै लानो गोनांथि गैला होननानै बुंथिदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव एक्स एनडिएबिफोरा जोबथेसालियावनो जोबथेजानानै थानो गोनां जादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबनाय नङा मानोना बियो जाथावना नङा। बे खोथाखौ बुंथिदों बर' थुनलाइ आफादनि बारग' भाइस प्रेसिडेन्ट डक्टर दिननाथ बसुमतारी बिथाङा। बिथाङा बुंथिदों दि बिटिआर गोरोबथायाव लिरनाय दं बिटिआरनि सिमायाव नांजाबनाय गामिफोर जेराव 50% आरो बेनि गोबां ट्राइबेल सुबुंफोर बे गामिफोरासो बिटिआरआव हाबगोन आरो बेबायदिनो 50% आरो बेनि बांसिन ट्राइबेल नङै सुबुंफोरनि गामि दंबा बेयो दानख'जागोन। नाथाय सनितपुरखौ मोननायनि सिगां गेजेराव गोबां ट्राइबेल नङै सुबुंफोरनि गामि दं जेरै बालापारा, थेलामारा आरो बेफोरबायदिनो ट्राइबेल नङै गामिफोर दङ। सनितपुरखौ बिटिआरआव सोनो नागिरोबा गेजेराव थानाय बेफोर ट्राइबेल नङै गामिफ्रा हेंथा होखागोन। बेबायदियाव दैदेनगिरिफ्रा सनितपुरखौ माबोरै बिटिआरआव सोनायनि खोथा बुंथिदों बिनि अंकखौ हमनो हायाखै आरो मा अंक दं बेखौ मिथिहो जाहाथे जयैनो मदद होलायनो हायो होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेराफारसेथिं बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लाया बिटिआरआव माब्लाबाबो हाबनाय नङा होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खेबले खेबले बुंबोदों। नाथाय जोंनि सुबुंफोरा मानो बुजियाखै होननानैबो सोंथि खालामबावो बिथाङा। लोगोसे बुंथिबावदों दि सनितपुर, बिश्वनाथ, गहपुर आरो धेमाजिनि रायजो राजाफ्रा बिटिआरआव हाबगोनखौ गोबां आसा दं मानोना बड'फा दैदेननाय एबसुआ माब्लाबाबो थगाया होननानै बिथांमोनहा फोथायनाय दं। नाथाय बे समाव एबसुखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दैदेनाखै होननानैबो बुंथिबावो बिथाङा। लोगोसे बिटिआर गोरोबथाया गुबैयै एनडिएबिफोरजोंसो जानो गोनांमोन मानोना एनडिएबिफोरासो हाथियार दैनानै सोमावसारदोंमोन जायनि थाखाय थासारिया गोजोन गैयै जादोंमोन। नाथाय एबसुआ रावखौबो सिगि सग' खालामालासे गोजोनैनो सोमावसारदोंमोन आरो एबसुनि सोमावसारनायजों थासारिया गोजोन गैयै जायाखैमोन। बेनि थाखायनो एनडिएबिफोरजोंसो गुबैयै बे गोजोन गोरोबथाया जानो नांगौमोन नाथाय एबसुआ हाबखावहैदों आरो खाबुखौ लादों होननानै बुंथिबावो बिथाङा। बेनि अनगायैबो माहारियारि आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि गेदेर गोलाव समाज, आबोब, हारिमु आफाद बायदि आफादफोरजों सावरायालासे आरो आफादफोरखौ लाफायालासे बे बिटिआर गोरोबथाखौ गोबां हाखु दाखुजों खालामनाय जादोंमोन जायनि थाखाय बे गोरोबथायाव सन्देह फैदों आरो बे गोरोबथायाव माखासे गोरोन्थिफोरबो थालांदोंमोन। बेखौ नायबिजिरफिननो थाखायनो पिआइएल होनाय जादोंमोन आरो गोनांथिखौ मोनदांनानै पिआइएलआव सागान होदोंमोन जायनि थाखायनो बिथांखौ अदेबानि डक्टर दिननाथ बसुमतारीखौ बर' थुनलाइ आफादनि भाइस प्रेसिडेन्ट बिबाननिफ्राय एरख'दों होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो बे पिआइएलआव सागान होनायाव बर' थुनलाइ आफादा जेबो हेंथा दिन्थियाखैमोन नाथाय एबसुआसो हेंथा दिन्थिदों होननानै फोरमायथिबावो बिथाङा। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।